गोलैनाया नै खाफालावसो गिदिर बुबाय नै गोलैनाया आयु दुस्थ'ना नोङो माबायालाय गियाना दुस्थ' नङा दुस्थ' नङाना गियान दुस्थ' गियाना आंनिया दुस्थ' नङाना मालाय ना आंनि हाय होनदो दे आंनियासो हाय होनोना हायबो होना माथो मेथाइबो मोनजायाखैना आबैनिफ्राय आयु मालाय नै लिंथिया गारलायलायनाय माबा लिंथि दुथि गारलायलायनाय नै गियाना दुथि गारलायलायदों गियाना नै बेहा लुन बुनानै नै दे उथसान्दो गियान बाबा उथसान्दो दे आरो अबाव थांनो आरोखो नों फैदा लिंथिया गारलायलायनाय फैदा माने थाबथाबाय गारियाव थाबथाबाय बोरै बाबा आयु बुनाया नायलाय मा जाबावनांगौ बे नायलाय बुनाया गोलैनानै बुदों